नोंथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट हास्थायनानै दिनै आर'ज बिलाइ गथायबाय माबायदि फोथायथि लानानै नोंथाङा बेबायदि सासे बिजाथि महरै गसंनो हाबोदों? गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरग्रोबाय। दिनैनि बे गोथार बाथौ सानाव आं दिनै बनगाव 9 नाम्बार बनगाव समस्तिनिफ्राय ड्राफ्टजों लोगोसे एप्लिकेसन आं दिनै जोंनि डिस्ट्रिक्ट बिपिएफ दोलोनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिनि आखायाव गथायबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बनगाव ब्लकआव 9 नाम्बार समस्तियाव खुनु दोलो गैया दिनैसिम बिपिएफ खौ फेजेननो हानाय खुनु शक्ति दोलो गैया आरो नुहुराखैबो आं दे बिपिएफ दोलोखौ फेजेननो हानाय दिनै 9 नाम्बार बनगाव खुनु बाहाय दस्रा दोलो गैया जों बिपिएफ दोलोखौ फेजेननो हानाय आं बेखौ रोखायै बुंगोन आरो जिहेतु सिगाङाव बिपिएफनिफ्राय रिटायार खालामनाय राजिब कुमार दं बिजेपिआव दं बिपिएफनि सिगांनि भटआ गावनो बे जोंनि थाखाय एथ' प्रभाबशालि नङा बिथाङा जोंनि बिपिएफनिफ्रायसो देरहालांदों बिथाङाथ' बिजेपि जानानै देरहायाखै बिपिएफनि मानसिफ्रासो बिथांनो भट होनानै बनगावनिफ्राय समस्तिनिफ्राय देरहाहरदों बिथांखौ गतिके बे दा बेजों साफा सानै थांदों माखासे सार्थ लबिया मानसिफोर दङ थाखा फैसानि दान्दा लाग्राफोर मानसि थांदों बिथांजों बे सैथो बाथ्रा ओमफ्राय बे जोंनि बनगाव ब्लकखौ बेफोरबायदि मानसिया जोंखौ एफेक्ट बा हेम्पार होनो हानाय खुनु गोहो गैया जोंनि थाखायथ' बिराद क्लियार स्रा बिथांजों जे माखासे जोंनि बिदिनो जोंनाव थानानै एले बेजे खालामबाय थाग्रा मानसिफोरा बिथांजों सिथाबहैनानै दङ बिथांजों सिथाबनानै दङ आरो बे जोंनि थाखाय बनगाव ब्लक कमिटिनि थाखाय ओरैबायदि जों मोजांसो मोनदों बिथांमोनानो बिराद बेले बेजे खालामबाय थायो थाखा फैसानि दा बिथांजों जमा जानानै दंहैयो आं बिनि थाखायनो रोजा रोजा साबायखरसो गोसो गोरबोनि बावहरनो लुगैदों आरो जोंखौ एफेक्ट होनो हाया बिपिएफखौ रायजो राजाफोरनि थुलुंगा होनायजों नोंथाङा बिजाथि महरै गसंनो हादों। औ आङो दिनै 2021 1 नभेम्बरनिफ्राय आंनो मानगोनां श्रीजुत हाग्रामा सार आंनो दायथ' होदों जेब्ला बिथां राजिबा जोंनि दोलोखौ नागारना दस्रा दोलोआव थाङो 2001 नभेम्बरनिफ्राय दायथ' 2021 1 नभेम्बरनिफ्राय दायथ' लानानै आं दिनैसिम जोंनि बनगाव ब्लक कमिटि पेरेन्ट वुमेन इउथ बिएसइउ गासिबो जेसेबां सेलखौ लानानै आं दिनै मोनफ्रोमबो प्राइमारि जोंनाव 13टा प्राइमारि दं मोनफ्रोमबो प्राइमारियाव हाबजोबनानै आं मोनदांबाय जोबोद गोख्रों जोंनि बिपिएफ दोलोआ गतिके बिपिएफ दोलोखौ फेजेननो हानाय बनगाव खुनु गोहो दोलो गैया दस्रा पार्टी आं बेखौ रोखा फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा माबायदि इस्यु लानानै रायजोनि गेजेराव हाबहैनो जोंनाथ' बेनो जोंनि बिपिएफ दोलोनि इस्युआ जाहैबाय सान्ति प्रगति जों बयजोंबो जेसेबां जोंनि बिटिसिआव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोंनि हाग्रामा सारा बुंबाय थायो बयखौबो मिलि प्रति जों सरकार दागोन आरो बयनिबो थाखाय जोंहा इकुवेल राइट्स होगोन होननानै सारा बारे बारे बुंबाय थायो आरो गोदोबो होबोदों आरो दाबो सारा होलांनो थाखाय राजि गतिके आङो सारनि माबाजों सारनि नियम खान्थिजों आं सोलोंलांगोन सारनि नियम खान्थिजों आं थांगोन आं बेखौ लानानै आंहा आसा दं। बनगाव समस्तिनि थाखाय नोंथाङा जे दिनै आर'ज बिलाइ गथायबाय नोंथांनि आर'ज बिलाइखौ आजावगोन बा एक्सेप्ट खालामगोन होननानै फोथायनाय दं। औ आंथ' दिनै एक्सेप्टआनो खालामजाबाय आंनि आर'ज बिलाइखौ जोंहा डिस्ट्रिक्टनि मानगोनां आफादगिरि देरहासार सारजों लोगोसे दिप्ति प्रसाद ब्रह्म बिथांमोना आंनि आर'जलाइखौ एसे सिगां मोजाङै बिथांमोना एक्सेप्ट खालामबाय आरो बाद बाखिथ' बुंनांगौथ' जोंहा जेबो गैया गोजौनि मोनसे जोंनाव कमिटि थागोन कमिटिया मा सिद्धान्त' खालायो बिनि सायाव जागोन आंनि खामानिखौ आं दिनै मावबाय।